बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय। दिनै बैसागुनि नोंथांमोननिसिम बयनिसिमबो हेपि बैसागु। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङैनो दङ आरो आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। दिनै बैसागु नालाय नोंथांमोनहा बयबो मोजां मोजां रंजालायदो। आंबो एसे रंजानोसै। बोसोर गोदाननि मिस्टारखौ एसे सनमान लानोसै लोगोफोर। नै मामियाबो जोंना बोसोर गोदाननि खुलुमनोसै। जिउ गोलाव जाथों आंनि फिसाया। दा नै आङो बोसोर गोदाननि आंनि फिसासा मन्दिराव एसे फुजा होखांबाय। दा एसे मन्दिराव थांनोसै, मन्दिराव एसे फुजा हैनानै फैनोसै। नै फिथाइ सामथाइबो लाखाबाय एसे, दा मन्दिराव थांनोसै आङो। लोगोफोर मन्दिर थांनो ओंखारबाय लोगोफोर। नै दा जोङो मटर साइकेलजों थांनोसै। गोजान नङा, खाथियावनो होनबाबो थाब थांनानै थाब फैनोसै। जोंना मन्दिरा फुजा नैबे शिब मन्दिर फिसायावनो होनोसै फुजाखौ जोङो। बेयाव बाबा गणेशनि मन्दिर, बाबा गणेशनि आइ बिमा दुर्गा देबि दङ बेयाव। कर्पुर जलायसै साब्रैनि गंब्रै। बेयाव मोनसे मोनसे होबानो जायो। फुजाबो होखांबाय, दा थांनोसै जोङो न'आव। मन्दिरखौ फांफिननानै दोनजोब्बाय। दा बेस्थ' जालायबाय नै फैनानै। दा आङो मन्दिराव थांनानै फैफिनबाय लोगोफोर। बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै। जोबनायाव आरोबाव खेबसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननि बयनिसिमबो हेपि बैसागु। खुलुमबाय, बाय बाय।